खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं, मैया कर्सक पिएचनि मोनसे WGPD हानजाया लखरायाव बरपेटानि थागिबि आनवार हुसैनखौ हमदों। मख'जाथावदि पुलिस हानजाया बिनि थाग्रा खुलिनिफ्राय सिग्रोमनानै 16,000 याबा टेब्लेट, 47 ग्राम हेर'इन, मोनबा साफोननि बिखबआव 47,000 नगद रां, गंसे अजन सुग्रा मेसिन आरो गंसे मबाइल बोखांनो हादों। नैथि रादाबाव दं, मैया बाक्सानि बरमा रेभिनिउ सार्कोलाव हानि फोरमानलाइ राननाय मेलानि हाबाफारि फोसावनाय। बिटिआरआव हानि मेलाखौ बेखेवना होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'आ। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि एम रन्जित बसुमतारी, एम राकेश ब्रह्म आरो गोबां मेलेमजिबि समाज सिबियारि बिथांमोनहा हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआर सरकारनि नाजानायाव थागिबिफोरा थाइसेबो रां गारनाङा जासेनो हा फाट्टाखौ मोनफुंगोन होनना बिटिआरनि एम राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना होयो। थामथि रादाबाव दं, हाबा मावनाय हारिमुनि गेजेरजोंसो जों बांलादेशिफोरखौ होखारनो हागोन। बे बाथ्राखौ मैया समबारखालि बाक्सा जिल्ला सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव BKWSनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां रमिय' पि नार्जारिया बुंदों। बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंदों दि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाया दाबो जोबनानै थाङाखै आरो बिथाङा हाबा हारिमुनि गेजेरजोंसो बर'फोरा बांलादेशिफोरखौ होखारनो हागोन होनना फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं, 50 कौटि रांनि ड्राग्स हमदों। मख'नो गोनांदि मैया आसाम पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों काछार आरो कार्बि आलं जिल्लायाव 50 कौटि रांनि ड्राग्स हमदों। बे जाथायाव लोब्बा थानाय 3 दायनिगिरिफोरखौ पुलिसा खानो हाबाय आरो खाजानाय दायनिगिरि फालांगिरिफोरनिफ्राय 1.80 लाख टेब्लेट मोननो हायो। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला दानि बाजाराव बे ड्राग्सनि बेसेना 50 कौटि रांनि जागोन होनना मिथिहोदों। बे जाथायाव हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा फारि आब्दुल सेद, आइबाजुर रहमान आरो सामिर आलम आरो बिसोरो काछार जिल्लानि थागिबि होनना पुलिसा मिथिहोदों। बाथि रादाबाव दं, थांनाय 19 नभेम्बर सनिबारखालि नागालेण्डनि कहिमायाव गंसे गारिया 200 फिट हाखराव गोग्लैलांदों आरो जरासे बिसि फिसायआ जायगायावनो जिउ गोमाजादों आरो गारि सिङाव थानाय 7 गुबुन सुबुंफोरा जोबोद गाज्रि जखम जादों। मिथिनाय बादिब्ला बे जाथाया गारि सालायगिरिनि हरखाब देहानि जेंना जानायाव बे दुखुनांथाव जाब्रबथाया जानो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। बे जाब्रबथाया जादोंमोन कहिमा जिल्लानि थफिमा गामियाव। बे जाब्रबथायाव जिउ गोमाजानाय जरासे बिसि आरो फिसायनि मुङा फारि लथ्रं इमखिं आरो संखि अजुं होनना मिथिनो मोन्दों। गोब्राब जखम जानाय 7 सुबुंफ्राबो बिसोरनिनो न'खरनि आंगोफोरमोन। 3 बिसोरनि फिसालामोन आरो सासेया बिसोरनि आइजोनि बिनानाव असेमोन होनना मिथिनो मोन्दों। गोब्राब जखम जानाय 3 फिसालाफोरनि मुङा फारि खाम्फा, हानखाम आरो लासि आरो जिउ गोमाजानाय आइजोनि बिनानाव निर्मला। बिसोर गोब्राब जखम जानाय सुबुंफोरखौ कहिमानि नागा हस्पिटालाव सिकित्सा खालामगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।